Good morning, friends. Good morning to one and all. आङो बेरे फुंजानि हामलायनायखौ जासिहरबाय नोंथांमोननो। आं दा मोनसे टपिकआव लाबोनो नागिरबावदों जा आंनि फ्रेन्ड आरोखि आंनि फ्रेन्ड जायखिया आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्रा मानसि बिसोरखौ आं बिराद धन्यबाद जासिहरो। दा बेनोखि आरोखि आंनि टपिकआ नोंसोरथ' गासिबो मिथिखायो जेनिया ब्रह्म होननायखौ। अन्नानै बिथांखौ गासिबो लोगोफोर बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। मानोना बियो जोबोद टेलेन्टेड मानसि, मानोना बियो जोबोद मानसिफोरखौ अनलाबायो। दा बेनिखायनो बिनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालाम जाहाथे बिथाङा जौगायो। बिथाङा जोबोद मोजां आरो जोबोद गुरै आखुनि मानसि। दा बेनिखायनो बिनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालाम लोगोफोर। जाय मानसिया जाथिनि खामानि मावनो नागिरनायखौ हेफाजाब होयो, आंबो बेखौ अराय सम हेफाजाब होबाय थागोन। दा बेनिखायनो लोगोफोर, आंनि लोगोफोर गासिबो आंनि क्लास फ्रेन्ड लोगोफोर आरो गामिनि लोगोफोर आरो गासिबो गामिनि लोगोफोर बिथां जेनिया ब्रह्मनो साबस्क्राइब खालामहर बिनि चेनेलखौ जाहाथे बियो जौगायो आरो गावनि इयुनखौ गाव दानानै लानो हायो। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय लोगोफोर, गामिनि लोगोफोर, चिरांनि लोगोफोर, जेनिया ब्रह्मनो साबस्क्राइब खालाम बयबो। बिथाङा जोबोद मोजां मानसि, जोबोद गुरै आखुनि मानसि। दा बिनिखायनो आं बिनिखौ साबस्क्राइब खालामनो थिनदों, बिथां जेनिया ब्रह्मनिखौ। गाज्रि मोननाङा जेनिया ब्रह्म, दा आं बिदि साबस्क्राइब खालामनो थिननायखौ। थारमाने आंनि गोसोजों आं खालामनो थिनदों आरोखि, आं मोजां मोननायजों। थारमाने आं दा जाथिनि खामानि मावनो नागिरदों नालाय, दा जाथिनि खामानि मावनायाव हेफाजाब होग्रा मानसिफोरखौ आं अराय सम मदद होबाय थागोन हाजासेखौ आरो होलांबाय थागोन। दा बेनिखायनो नोंथांखौ आङो गाज्रि मोननाङा होनदों, बेफोरबायदि खोथाया थाखायो नङा होमबा। दा गाज्रि मोननाङा जेनिया ब्रह्म नोंथां। स' आइ एप्रिसियेट इउ बिकज इउ आर टेलेन्टेड, इउ आर भेरि टेलेन्टेड पार्सन। दा बेनिखायनो आं नोंखौ बिनानाव हिसाबै गनायनानै लाबाय। दा आं नोंखौ हाजासे मदद होबाय थासिगोन, मानोना नोङो दा आंबायदि दा जाथिनि खामानि मावनो नागिरनायखौ अनग्रा, आं बेखौ हेफाजाब होबाय थागोन आरो अराय सम हेफाजाब होबाय थागोन इयुननि फैनाय समाव। जिखुनु जाया आं इन्ट्रडाक्सनखौ होनोसै। आंनि गामिया जाहैबाय चिराङाव खुंग्रिं दलापारा होनो जोंनि गामिखौ। इन्ट्रडाक्सना बेनो आंना। ओमफ्राय आं दा नोंनि माबाखौ जोबोद मोजां मोनदों आरोखि, आखुफोरखौ। दा बेनिखायनो आंनि लोगोफोरखौ नोंखौ साबस्क्राइब खालामहरनो थिनदों। मानोना नोंनि केरेक्टारा बिराद मोजां आरो मानसिफोरजों बिराद माबायदि बिहेभ खालामो बिदिखौ आङो गाइडलाइन्स लानो रोङो। दा बिनि गाइडलाइन्सआ जाहैबाय नोंनिया बिराद मोजां आरोखि नोंनिया। दा बेनिखायनो आं नोंखौ बिराद मोजां मोनदों। गाज्रि मोननो नाङा आं बिदि होननायखौ। दिनै सानडे लोगोफोर, दा दिनै सानडे नालाय ओरैनो फ्रि टाइम मोनदों आरोखि। सानडेआवथ' स्कुल गैया नालाय, दिनै स्कुल बन्द'। माने आं दा स्कुलाव सुकेदार मावो नालाय, सानडेआव फ्रि मोनो आरोखि। टाइम पास ओरैनो जिरायलाबायनानै थालाबायनो मोनो। स्कुल गैया नालाय ओरैनो दा टेनसन फ्रि आरोखि, जेरावबो थांनाङा मानो थांनाङा, रुमावनो थाबाय था। मोजां सानडेआ, माला सानडे फैनोसो मोनलायखायो जोङो। ओंखामाबो दासो संगासिनो नै सासे मानसिया, आरो ओंख्रिया जाहैबाय जोंना दिनै बोरमा बेदर जागोन। बोरमा बेदर ओमफ्रायो मैथा ओमफ्रायो ना बालाबाथिया फिसा फिसा जागोन जोंना दिनै। ओमफ्राय पापर दंबावो। दा बेखौ दा बिराद जानोसै आरोखि आङो, बोरमा बेदर, मैथा, ना ओमफ्रायो पापरजों देनजार जासोसिगोन आं दिनै। रुबारबाल' गोथाव गोथाव मोनजायो लोगोफोर। बिदिनो समबार, मंगलबार, बुधबारसिमाव दालि जानांगौ, माबा सयाबिन जानांगौनो, जेबो भिटामिनानो हाबा। दा बोरमा बेदर दिनै रबिबार, नोंसोरथ' मिथिखागौ लोगोफोर बोरमा बेदराव भिटामिन बिराद थायो होननानै। भिटामिन खम जागासिनो दं दासान्दि एसे। र' 5 तारिखआव बेथना हाबो नालाय, बोरमा बेदरखौनो 10 केजि बायनानै लाबोनानै दोनफैनो आं। बारा नङा लोगोफोर, सुकिदारनि बेथना बिदिनो आंना 22,600ल'।
बेजोंनो सलिसाबो देनां हाबानि थाखाय दोनथुमखानांसिगोन बेखौनो बाहायालासिनो रावबो सिख्लाफोरबो गोसोथोथ'वाखै दा बर्थमान दा नागिरनांगौसो आरोखि सिख्लाफोरखौबो दा नागिरगासिनो आं रावखौबो मोनथ'वाखै दाख्लै सासे रायज्लायदोंमोनलाय मालाबानो आं फन हरबाबो दानबायसो थायो बिजिसो खालामो ओंखायनो हरनो बायो आं बेनाव हरखालाबो दा सोरबा प्रप'ज खालामोबा खालामनो हागोन जायखिजाया आंनि मबाइल नाम्बारखौ गोसोआव लादो आं मबाइल नाम्बारखौ खिथानोसै 8904443264 आरो बुंफिनबावनोसै आं खनसेबाव 8904443264 बेनो लोगोफोर आंनि नाम्बारा गोसोबायदि कन्टेक्ट खालामनो हागोन आंखौ एनि टाइम एनिवेयार 24 आवार्स फ्रि लोगोफोर आङो नोङो बेलासियावबो हरनो हायो फुङावबो हरनो हायो एनि टाइम हरनो हायो एखे आरोखि आंनाव नोंनि जक्सफोरखौ खिथाहरनो हागोन बा नोंनि स्ट'रिफोर दंबा स्ट'रिफोरखौ शेयार खालामनो हागोन आंनि सिगाङाव दा बेनोसै आरोखि आंनि टपिकआ आं दिनै टपिक लाबोनाया फिसाबाबो बिराद गोनांथार लोगोफोर दा आंनि टपिकआ जाबाबो जुबाबाबो अन्नानै आंनि चेनेलखौल' साबसक्राइब खालामथारदोलै लोगोफोर आङो एकदमबारे माथो साबसक्राइबारानो गैया खमथार नैस्निल' 100%आव 0.5%ल' 0.5%ल' दङ आंनि साबसक्राइबारफ्रा दा बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ आंनो जाहाथे आं बर'नि थाखाय बिराद मोजां मोजां आपडेट्स लाबोनो हायो बा खामानि मावनो हायो दा बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ लोगोफोर साबसक्राइब खालाम Hey friends साबसक्राइब खालाम बिरादनो आं बिराद मदद होगोन नोंसोरखौ इयुननि समाव आरो होलांबायबो थागोन साबसक्राइब खालामथार लोगोफोर माथो खालामथाराबो